Hello friends, नोंथांमोनखौ आंनि मन्डि बि ब्लग इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय। दा जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों सारनियाव। दा सारा जोंखौ लिंहरदों दाख्लैनो, जों सानैखौबो लिंहरदों। दा जोङो सुरु थांगासिनो। जोंना नै साइकेलजों थाङो, जोंना साइकेलजों खुगायाव गानग्रा मास्क गैया, मास्क बायलांनो नागिरदों बै दुकानाव, नङाबा दामजागोन। दुकाननि मास्क स्टेसन मास्क किमान दुकानाव मास्क बायनो फैदों। मास्क किमान আছে मास्क बुझे 10 टका आरो 40 কোনটো ভাল দেখা পাইছে? সবে ভাল বাসনটা বাসনটা নহয় হয় 50টা আনছিল 50টা একে দিছেন দেখুন, সবে একে দেখুন। এটুকু লৈ যাম, এটুকু লৈ যাম ন। मास्क लाबायलै मास्क रेन्जार दाम दुकानिया खमायथारा माहायबो। जोंनिया थांग्राया साइकेलजोंसो थाङो जोंनिया, आरो गारि गैया, बाइक गैया, मटर गैया। मोनसे गित दंमोन ना, मारैमोनलाय बिजय? साइकेल गैया माबा गैया होननायालै। बे समाव मोनसे मेथाइ गोसोखांदों आङो साइकेलजों थांनायखाय। गराय गैया आंहा साफारि गैया, गाखोनोब्ला सना गाखोथारदो दे। आया मा बुंखो? सना गैया, सना गैया, रावबो गैया, लांदां किरेन गैया, सना जालायो। दामाना भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। जों साइकेलजों फैयै सारनि दखानाव मोनफैसिगोन। नोंथांमोना सारखौ नुथारसिगोन, सारनि दखानखौ मोनथारसिगोन जोङो। नोंथांमोना भिडिअखौ अननानै खुनुरुखुम दान्दिसे सम नेनानै भिडिअखौ नायलांदो। मोनफैबाय नैबे साइकेलजोंनो, साइकेल सारनि दखानाव हाबनोसै। दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। फाइनालि जों सारनि दखानाव मोनफैबाय। बेनो दखाना जोंनिया। दायो जोङो दंफैयो सारनि दखानाव। दा बेहाय नोंथांमोना नुनो हागोन मबाइल दङ, आरो बेवहाय जेरक्स बायदिसिनाबो खालामनाय जायो। नोंथांमोना बेयाव जा नांगौ बेखौनो नोंथांमोना बे दखानावहाय मोननो हागोन। दा जोङो सारनियाव गिबियावनो सोंना लाग्रोनो सानदों। सार, नोंथांनि बे दखान खुलिनाय स्टार्टिंआव बबे समनिफ्राय जादोंमोन? बियो थांनाय बोसोर लकडाउननिफ्राय, आगष्ट मासनिफ्राय। दायो जोङो दुकानखौ एसे आपग्रेड खालामबाय। दायो जोङो बेयाव मबाइलजों आरो लोगोसे मबाइल एसेसरिसखौ मोननो हागोन। नोंथांमोना नांगौबा बेयाव नायफिननो हायो। दा बेयावहाय सारजों लोगोसे सारा बेयाव दखानाव साबेसे मानसि लाफायो सार? नोंथांजों लोगोसे आरो ना? बर्थमान सानै दङ। सानै आरो इथिं सासे, बेबो साथाम। सार, सार नोंथांनियाव बेसेबांनिफ्राय दामनि मबाइल दङ? जोंनाव बयनिफ्राय खम दाम दङ, मेफे दङ। बेखौ जोङो 5500 हरनो हागोन। 5000 ओरैनो बुंनाया बेसेबांसो बुङो सार? बिनि प्राइसआ MRP प्राइसआ जाबाय 7200। 7200 5500 हरनो हागोन। बिनि राङा जाबाय, MRPआ जाबाय 7200। नोंथांमोना बे मबाइलनि दामखौ खोनाबाय बेसेबांनिफ्राय सार? ओरैनो फाननाय दामा 5500 लास्ट दाम। 5500। नोंथांमोना बे दखानाव फैनानै मबाइलखौ बायफैनो हागोन। जों बाया दिनै सारनि दखानखौ नायनोसो फैदो। आरो बिनि अनगायै सार मबाइल अप्प', रेडमि, रियेलमि, रेडमि दङ, अप्प'बो दङ। बेसेबांनिफ्राय सार? आरो इनफिनिक्स दङ। इनफिनिक्स लानो हायो, मोजां मबाइल बेयो। दा मोनसे मबाइल गोदान ओंखारदोंना सार? 5G, रियेलमि 5G दङ। बेयो जोंना सेल जाबाय। पक' मबाइल फैदों। पक' जों लाबोगोन, थाबैनो मोनगोन बेखौ। जोंनि दखानाव मोननो हागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। आं सारनि नाम्बारखौ हायोबा डिसक्रिपसनाव होनानै होगोन, नोंथांमोना कल खालामबानो जाबाय। गोबां हेडफन दङ, मोजां हेडफन दङ। ओरै साइड बानाया सार? बिदि साइडआव बानायगोन आरो मोनबावगोन आरो ओरै साइडआव बानायगोन ना बानाया सार? बानायगोन। किपेड मबाइल मोनो, 900निफ्राय 800निफ्राय स्टार्टिं दङ जोंनाव गोबां माने।
सोरनोबा किपेड मबाइल नांगौबा किपेड मबाइलनि किपेड मबाइल नांगौबा 800निफ्राय स्टार्ट नामा सार नै ओरै साइडआव दङ 800निफ्राय मबाइल कभार दङ नोंथांमोना गोसोबानो बेयाव फैनानै लांफैनो हागोन सारनोगौ सक आरो नोंथांमोना जुदि सिनायथाराबा लकेसन नायनो हागोन शंकर नगर रड बिसोरो स्मार्ट वाच दा जेरै सोलिबाय थादों आंबो नै मोनसे लादों सारनि बेसेबांनि दामनि आंनिया रियेलमिनि बेनि दामा ओरैनो MRP आ 7000 स' नोंथांमोना बेखौबो नुनो हाबाय 7000 लायो बियो 7000 नङा बियो एसे खम दामाव मोनगोन ओरैनो बुंनाया बेसेबां बुङो सार बुंनाया बेसेबांसो बुङो बेनि दामा 1500 ओरैनो हरथारनाया 1500 आव हरगोन आरो बेनि दामा गोबां आरो नैबे जाबाय 3000 आङो भितराव हाबबोबाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो स' फैयोब्ला नोंथांमोना बेयाव फैनानै बायफैनो हागोन बेयाव सक मोनसे दङ सारनगर सक होननाय बरनगाव बिथिं सिभिल हस्पिटाल बरनगाव नङाना सार उदालगुरि सिभिल हस्पिटालखौ बारबोबानो मोनगोन जेलखाना दङ ओरै सिदा फैबाय थायोब्ला बेखौ मोनगोन रडा जाबाय शंकर नगर रड आरो ओरै थाङोब्ला कालाइगाव रड मंगलदै बिथिं नोंथांमोना मोननो हागोन स' नोंथांमोना फैनानै बेयाव बायफैनो हागोन गोसो जायोब्ला नोंथांमोना नांगौखिनिखौ मोनगोन बे दखानावहाय नोंथांमोननो जिखि नांगौ आरोना मबाइल स्टेन्ड दङ सेल्फि नांगौ नामा नोंथांमोननो बख'नो हागोन ना सार नै बेबो दं मा स्टेन्ड होनो सार बेखौ उन्दुनायाव होनानै नायबाय थानो हायो उन्दुबा नायबाय थानो हायो वा बिराद मोजां जागोन माथो सार होनबा ओरैनो गस्लाय नायबायखो हायाखै माथो ओरै उन्दुनानै नायबाय थानो हागोन माथो नङा बिसनायाव ओरै खेजेबनानै हमनानै नायबाय थानो बोना लाबोनानै नायनो हागोन आरो न' स' बेसेबांसो गोलैयो सार बेसेबांसो गोलैयो प्राइस बेनि दामा 350 बेनि दामा 350 स' हरथारबा एसे खमाव हरनो हागोन नामा नांगौबा लांफै बेयाव कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबथ'बाय स' नोंथांमोना भिडिअखौ अननानै हायोबा जोबनायाव मोनसे खावलायनाय आंनि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो कमेन्ट खालाम भिडिअखौ बोरै नुगौ स' बाय